मा गामिनि नों आबो ओइ हाय हेलौ लोगोफोर आरो आं दायो नोंथांमोननि सेरावहाय फिन खेबसे गोदान भिडिअ लानानै फैलायबायना लोगोफोर लोगोफोर नोंथांमोना बे मोनसे भिडिअखौहाय सोरनिबा फेसबुकफोरावहाय नङाब्ला निउस रादाबफोरावहाय नङाब्ला इउटुब चेनेलफोरावहाय अलरेडि नुखाबायबो जानो हागौ आरोना लोगोफोर लोगोफोर नुवाखैब्ला नोंथांमोना आंनि चेनेलनि गेजेरजों भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो आं दायो नोंथांमोननि सेरावहाय बांद्राय गोबाव खालामबाय थालासे सिदा डिसक्लेमारखौ लागायना होलांनोसै नोंथांमोना भिडिअखौल' स्किप खालामनानै नायनाङा भिडिअखौ स्किप खालामनानै जुदि नायोब्ला नोंथांमोना बुजि मोननाय नङा आरोना लोगोफोर थौ दे बिदिबा नायलांदो लोगोफोर आं बे समावहाय नोंथांमोननि सेरावहाय मोनसे गोदान कन्टेन्ट लानानै फैदों आरोना लोगोफोर मैया दाखालि जानानै थांनाय नोंथांमोनाथ' मैया दाखालिनिफ्राय खोब गासैबो बयबो रंजागासिनो दङ नङा होमब्ला दुर्गा पुजा मेला बायदिसिना नायनानै नङा होमब्ला ज' सोरबा जिएफजों सोरबा बिएफजों नङा होमब्ला सोरबा बिमा बिफाजों सोरबा लोगोजों नङा होमब्ला बेफोरबायदिनो ज' लोगोफोर आंबो बेखौनो लानानै थांनाय मैया दाखालिनि साननैसो बे फुजा मेलायावहाय बेरायनाय सानैसो गथ' माने सेंग्रा सिख्लाफोराना सानैसोआ बुंदों आदा होनना बुंदों सानैसोआ बुंदों आं मोजां मोननाय आरोना लोगोफोर लोगोफोर आं बिथांमोनखौ ओरैबायदि मोनसे बाथ्राखौ बुंनो सानोदि आथिखालनि जुगाव नोंथांमोना गोबां सुबुङानो मिथियो जानो हागौ नोंथांमोना मिथिखाबाय आं मा भिडिअ लानानै फैदों बा मा कन्टेन्ट लानानै फैदों आरोना लोगोफोर जायखियानो जादोंला बे समावहाय आङो फंनैसो बाथ्राखौ शेयार खालामनायनि सिगाङावनो नोंथांमोननि सेरावहाय नैबे मोनसे भिडिअनि क्लिपखौ आं देखायलांना होनि नोंथांमोना जास्ट स्किप खालामनाङा स्किप खालामनानै जुदि नायोब्ला नोंथांमोना बुजि मोननाय नङा आरोना लोगोफोर बेनि सिगांनो आं फंसे बाथ्राखौ नोंथांमोननि सेरावहाय रिकुवेस्ट खालामनो होनना सानदों जुदि नैबे मोनसे भिडिअखौ आं नोंथांमोननि सेरावहाय कन्टेन्ट खालामनानै लाबोनायाव नोंथांमोना गाज्रि मोननाङा मानो होननानै बुङोब्ला आं नोंथांमोननि सेरावहाय फंनैसो बाथ्राखौ मोजां बाथ्राखौ शेयार खालामनो होननानै सानदों आरोना लोगोफोर जायखियानो जादोंला नोंथांमोना बे मोनसे भिडिअनि क्लिपखौ नायलांग्रोदो आरोना थौदो मा गामिनि नों बबे गामिनि मा गामिनि नों आबो ओइ मा गामिनि जों साथामल'खा नोंसोर मोजां मानसि नङालै बहानो सोरबा होनो मा मिथिनोबा आं सानसेयाव थांना फैदों दहायो थांदों न' होनदो ओइ न' होनदो लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नुखाबाय निस्सय नङा होमब्ला लोगोफोर भिडिअखौ नुनानै नोंथांमोना मा बुजि मोनखो आरो मा खालामनो सानदों बा जोंनि ससियेल मिडियानि गेजेराव बिथांमोननि बागै नोंथांमोना मा कमेन्ट्स खालामनो सानो आरोना लोगोफोर जायखियानो जादोंला फार्स्ट अफ अल आं बेखौनो नोंथांमोननि सेरावहाय बे मोनसे बाथ्राखौनो फोरमायनो बा शेयार खालामनो होनना सानदों आरोना लोगोफोर जेरावखि जाया मानो आंनि आंगोनि लोगो लाइमोन सेंग्रा सिख्ला लोगो नोंथांमोन नोंथांमोना आंखौ गाज्रि मोननाङा आरो जुदि नोंथांमोना जुदि आंनि फारसे माबाफोर बुंनो गोसोब्ला नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामनो हागोन आरोना लोगोफोर बेफोरबायदि टपिकनि थाखाय आरोना लोगोफोर जायखियानो जादोंला बे समावहाय आङो नोंथांमोनखौ जायखियानो जादोंला गोबां सुबुंखौनो आंनि सेंग्रा सिख्ला बा लाइमोन बा आंनि जिथु फैबाय थानाय फंबाय बिनानावमोनखौ आरोना लोगोफोर बिथांमोनखौ आं ओरैबायदि मोनसे बाथ्राखौ बुंनो लुबैदों बा शेयार खालामनो लुबैदों आथिखालनि जुगाव नोंथांमोना गोबां सुबुंनियावनो मबाइला गिदिर दंखायो नङा होमब्ला लोगोफोर मबाइल गिदिर वाट्सएप फेसबुक टुइटार इउटुब बायदिफोरखौ नोंथांमोना गोबां गासै सुबुङानो सालायो अलरेडि नुखायो नङा होमब्ला फेसबुकफोरावहाय माफोरबायदि मा भाइरेल भिडिअफोरा एक सेकेन्डनि थाखायनो भाइरेल जायो एक सेकेन्डनि थाखायनो गोबां मानसिया ससियेल मिडियाफ्राव नुखायो नङा होमब्ला लोगोफोर आं बेखौनो नोंथांमोननि सेरावहाय बुंनो थांदोंदि जेनेबा आथिखालनि जुगाव हारसिं बा सासे सेंग्राजों बा सासे सेंग्राया सासे सिख्लाजों हरनि समाव बेफोरबायदि जानला मानला बेरायनो हानाया एसे गोब्राब जाना फैबाय आरोना लोगोफोर मानो होननानै बुङोब्ला आथिखालनि जुगाव गावनि बिदाजों बा बिफंजों बेरायनो थांब्लाबो बा फुजा मेला नायनो थांब्लाबो नैफोरबायदि कन्डिसनखौ लोगो मोननानै बिथांमोना बेफोरबायदि हारकाटखौ खालामनो थांनाय बेफोरबायदिया जाबाय ओंखायनो जेनेबा आं बयखौबो बुङो नोंथांमोना फुजा मेलाखौ नायनो थांनाङा होनना बुङाखै नङा होमब्ला बयबो रंजानायखौ लानांगौ सेंग्रा समावनो सिख्ला समावनो फरायनांगौ लेखा
गोदोर गोलावबो जानांगौ गावनि केरियारखौबो दानांगौ नङा होमब्ला लोगोफोर रंजानाय समाव रंजानांगौ फरायनाय समाव फरायनांगौ मावनाय समाव मावनांगौ नङा होमब्ला बयबो थ' आं बेखौनो बुंनो सानो नोंथांमोना आथिखालनि जुगाव गोबां सुबुङानो मिथिखायो नैफोरबायदि हारसिं हाला बा गावनि बिदाजों बा गावनि बिफंजों बेफोरबायदिखौ बेरायनो हाला होननानै नोंथांमोना गासै सुबुङानो मिथिखायो नङा होमब्ला लोगोफोर थ' थेवब्लाबो नोंथांमोना मानो हरनि समावहाय बेफोरबायदि हारसिं हाला बेरायो बा सोरबा सासे सेंग्राजों बेरायो बा सोरबा सासे सिख्लाजोंनो बेरायो आरोना लोगोफोर थ' एनि टाइम आजिखालिनि जुगाव सबावनो जा बेफोरबायदि ससे भिडिअ नोंथांमोना जुदि हमजादोंब्ला भिडिअ खालामबाय भाइरेल जाबाय नङा होमब्ला लोगोफोर थ' बेखौनो आं गोबां सुबुंखौबो बेफोरबायदि भिडिअखौ लानानै मेसेज होनो सानो आरोना लोगोफोर भिडिअ खालामनायनि सिगाङावनो नोंथांमोना प्लिज अननानै आंनि आंगोनि आदा फंबाय आदै मादैमोन नोंथांमोना जुदि दाय मोनदोंब्ला बिथांमोननि माबा खालामदोंबा आं निस्सय नोंथांमोना भिडिअ खालामनानै हगारजागोन जुदि बिथांमोना जुदि इनायनि बादगा जुदि खामानि मावोब्ला ना लोगोफोर थ' गिबियावनो आं जेनेबा नैबे मोनसे भिडिअखौ लानानै बुंदों आं गोबां भिडिअनि बागैनो नोंथांमोननि सेरावहाय बुंबोगासिनो दङ मोजां गिबियावनो सानग्रो होननानै आरोना लोगोफोर थ' बिथांमोना थारैनो माबायदि खामानि मावमारदों बेखौ लानानै नोंथांमोना जाहाथे भिडिअखौ खालामो आरो पाब्लिस खालामो आरोना लोगोफोर मानो होनना बुङोबा नोंसोर बिथांमोना फंबाय बिनानावमोना रावबो नङा जोंनि बर' सुबुङानो जोंनि आंगोनिबो जोंनि बिमा माहारिनिफ्रायनो जोनोम मोननाय सासे बर' सुबुङानो नङा होमब्ला लोगोफोर थ' ओंखायनो जेनेबा आंबो एसे दुखु नांदों आरोना लोगोफोर जेराव मेरावनो थांनाय माने फुजा मेलाफोरावनो जा जेराव मेरावनो थांनाय जा फांसन मेला नायनायावनो जा सिख्लाफ्राबो एसे बेफोरबायदि खामानिखौ मावनाया बा बेफोरबायदि सोरजोंबा जरा थांनाया थांनो हागोन सान्थि बाथिं थांनानै फै नाथाय हरनि समावहाय बांद्राय बेरायलाबायनायखौ बेफोरबायदिखौ दा खालामसै आरोना लोगोफोर थ' जायखियानो जादोंला आं आरो नोंथांमोननि सेरावहाय बांद्राय भिडिअखौ गोलाव खालामनो होननानै सानाखै नैफोरबायदि बाथ्राखौ आं नोंथांमोननि सेरावहाय बयनियाव सिगाङावबो जुदि सेयार खालामनायाव आंनि फारसे माबा मोनसे गेना गोरोन्थि जादोंब्ला आं नोंथांमोननि सेरावहाय निमाहा बियो आरो आंनि गोरोन्थिबा नोंथांमोना आंखौ आसि दिन्थिनानै बुं दे नोंथाङा नैबे मोनसे भिडिअखौ लाबोनायाव नोंथांनि गोरोन्थि जादोंब्ला नोंथाङा बेफोरबायदि खामानिखौ बुंनायावहाय नोंथांनि गोरोन्थि जादों होननानै नोंथांमोना आंखौ कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामहर आं नोंथांमोननि कन्टेन्ट बायदियै नोंथांमोननि लुबैनाय बायदियै आङो भिडिअखौ लाबोनो नाजागोन नोंथांमोना आंखौ कमेन्ट खालाम नोंथांमोननि माबायदि भिडिअखौ लाबोनायाव आंनि फारसे आंखौ सापर्ट होगोन बा आं नोंथांमोननि गोसो बायदियै आं माबायदि कन्टेन्टखौ लाबोनो हायो नोंथांमोना प्लिज अननानै कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामब्लानो जाबाय आरोना लोगोफोर थ' जायखियानो जादोंला जोबनायाव आरो आं बांद्राय गोलावखौ बुंलासै नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंब्ला थ' लोगोफोर नोंथांमोना आंनि चेनेलावहाय गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामदो नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामनायाव नोंथांमोननि जेबो फैसा खरस जाया जास्ट नोंथांमोना आंखौ सापर्ट हो जाहाथे आं आरो इयुन फैबाय थानाय भिडिअफोरावहाय नोंथांमोननो मोनसे मोननै मोजां साजेसनफोरखौ आं होनो हायो खोमा आरोना लोगोफोर थ' आरो नोंथांमोना प्लिज मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामबावदो जोबथारनायाव आरो लास्टआवहाय नोंथांमोना बै फनाव थानाय बेल आइकनखौ दाबायना होदो आरोना लोगोफोर जाहाथे आं आरो गोदान भिडिअ होयोब्ला नोंथांमोननियाव गिबियै नटिफिकेसना सहैनाय बायदि आरोना लोगोफोर स' थेंक इउ स' माच आरो नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन बाय बाय